बिजेपिनि बिजाथि बिहालिनि बिथांनि जानानै UPPL हान्जानिफ्रायबो लिंहरनायाव जों दिनै फोसावनो फैदों आरो बिहालियाव NDA हिसाबै दिगन्त खाटवार बिथाङा BJP AGP आरो UPPL नि मददजों बेवहाय गसंदों आरो बे ओनसोलाव जोंहा गोबां बर' आइ आफा रायजो राजाफोर दङ बिथांमोननि गोबां जेंनाफोर दङ दा बेखौ लानानै बिसायख'थियाव फोसावनायनि हाबाफारिजों लोगोसे जोंनि रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ बुजिनो फैदों आरो बेवहायनो आं दिनै नैबे शिवराम बर' हाइ स्कुलावबो हाबफैदों बेवहाय माखासे फोरोंगिरिनि जेंना बायदिसिना जेंनाफोर दङ बेखौ फोरोंगिरि बिथांमोनजों सावरायदों आरो लोगोसे जोंहा बाथौनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजोंबो सावरायदों दा बेवहाय थानसालि लुनाय बायदिसिना जेंनाफोर एबा बिथांमोननि हास्थायनाय दङ बेफोरखौ लासैनो सुस्रांनो थाखाय आरो आं जोबोद मोजां मोनदों दे बेवहाय बयबो दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खौसेयै लोगो मोनदों जोङो दिसिरि गामि बिनिफ्राय मोननै मोनथामसो जायगायाव दिनै थांदों आरो बिसेसके लावदलनिया जोंनि जोबोद गोजाम मोनसे गामि दा बेवहाय जोंनि बर' जिखिनि जोंहा अनजिमा दङ गासैबो गावनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि गासैखौबो लानानै जोबोद मोजाङैनो रायजो जानानै दङ इयुनाव बे गामिखौ जौगाहोनो थाखाय जोंहा खामानि मावनांगोन बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावनांगोन दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बिथांमोना गोबां बेवहाय खामानिफोरखौ मावबाय थायो आङो डिसेम्बर मासनि जोबनाय फारसे जोंनि सानै MP आरो जोङो फिन खेबसेबाव बे ओनसोलाव फैगोन आरो रायजो राजाफोरखौ जों इन्टारेक्सन खालामगोन जोङो भाब बिनिमय खालामगोन बे खोथाखौ बुंदों आरो बिथांमोनखौ खावलायदों आं बयबो खौसेयै जाहाथे भटखौ दिगन्त खाटवारनो होयो फैबाय थानाय बिटिआरनि जे इलेक्सन बेवहाय सनितपुर आरो बिश्वनाथआ बाहागो मोनगोन नामा दासिम माखासे गामि हाबबाय दा बे गामिजों लोगोसे आरोबाव गामि हाबनांगौ दङ दा बेखौ पर्यायक्रमे सोबाय थादों लासै लासैनो जोंहा जिखिनि लखिमपुरनि गामि दङमोन बेखिनिखौबो बिश्वनाथआव नटिफिकेसन होना लाबोगोन बे गामिखिनिखौबो सोनायनि थाखाय प्रसेस सोलिगासिनो दङ दा आरो फारसेथिं सनितपुर बिश्वनाथनि गोबां ओनसोलानो फरेस्टसोमोन दा बे फरेस्टखौ मानसि गैयै ओनसोल बायदि सरकारा आगोलाव दिन्थिदोंमोन दा बे फरेस्ट ओनसोलाव जेब्ला बिश्वनाथआव प्राय 9,000सो बर' न'खरा हानि टाइटेल मोनबाय सनितपुरावबो गोबां मोनबाय दा बे गासैबो गामिखौ लाजोबनानै बेखौ बिटिआरआव सोनायनि थाखाय प्रसेसा सोलिगासिनो दङ जोङो बेखौ बारा हाखा दावरा खालामाखै जोबोद सिस्टेमेटिकेलि लांनो सानदों दा बिटिआर इलेक्सननि सिगाङावनो जिखिनि गामि हाबगोन डिलिमिटेसन खालामनानै बे गामिफ्रा जाहाथे भट होनो मोनो बिटिआरआव थानो मोनो बे प्रसेसखौ जोङो लागासिनो दङ